सानस'नो हालिया मोनथि मोना सानस'नो हालिया जालांबाय दिनै आंनि न'खर गासैबो सिलिंखार जालांबाय दिनै आंनि न'खर गासैबो सिलिंखार गासैबो सिलिंखार Mwdwini Bana Daya seniman berhentiya seniman Daya seniman berhentiya seniman Gemelangbay din gejeng alari Angni n'खरनि Mwdwini Bana Mwdwini Bana Rindau ada rindau मा मैथा फंबाय नों बेवहाय बोरै सफैखो आलायसिया नोंखौ नागिरनानैनो बहा थांखोथाय बेखौसो नागिरना फैदोंमोन आदां मा आलायसिया न'आव गैया ओहो नाथाय माइनाव आरो आइमोना बोरैथो बेबायदि जिउ गोमालांखो मैथा फंबाय माथो बुंबावगोन आदा आयंआ नोंखौ गोसोखाङै खुथार बेरामाव जिउ गोमालांबाय आदा आरो माइनावाबो मा बुंगोन बिबोथ' बिदिनो हारसिङै जिउ गोमालांबाय माइनाव नोंसोर आंनि थाखायनो गोदाव सोराव जिउ गोमालांबाय आदा
फैनो थांदोनि फै बेयाव थांनो नांलिया दा फैदो नाङा मैथा फंबाय आं आरो न'आव थांफिननो हानाय नंला आं मा गोसोजों आइ आरो माइनावखौ बोरै नुहैनो नों थांदो थां नङा दा नोंखौ आंजों लांफागोन फैयो थांदोनि नोंदाव नों रिन्दाव नङासै होनला औ नोंथाङा सोरमोन आं सिनायासै आङो नोंनि बिबोनां जाहां जाहाङैनो नोंसा नोंनावखौथ' आङो होमबाथ' आंनि बिनाव दायनिगिरिया नोंसो सैमा साला थै नोङो थै साला जाय बिनो साला ओंखाम बोथिसे राननानैब्लाबो आंनो जायो बे बिनानावा साला नोंनि थाखायनो दिनै जिउ गोमालांबाय नोंनि थाखायनो आंनि न'खरा सिलिंखार जालांजोबबाय थै नोङो पापि साला आंनि बिनानावा साला ओंखाम बोथिसे राननानैब्लाबो आंनो जायोमोन नोंनि थाखाय दिनै साला आंनि न'खरा सिलिंखार जालांजोबबाय आंनि एसेबां अनसुलि बिनानावा साला नोंनि थाखाय दिनै जिउ खोमाना लानांदों थै नोङो आदायानो बेखौ नुदों नामा बे मानसिखौथ' जोंनि कम्पानियाव सुपारभाइजार खामानिसो मावनाय नुदोंमोन दा बहा थायो आदा दा बेखौथ' आं दैखंगुरि गामियावसो नुदोंमोन गुबुन सासे सेंग्राजोंसो बेरायबाय थानाय नुदोंमोन आं बे मानसिखौ नैबे लामाजों थांबानो मोनहैगोन दे थांबाय था
रिन्दाव नों बेयावसो दं आं नोंखौ बहा नागिरदों मानो नांगौ आंखौलाय आं नोंनि मा जायो रिन्दाव आंखौ निमाहा होदो आं सानस'हायैयाव जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नोंखौथ' आं निमाहा होनो हायो नाथाय आं आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै आं आंनि बिमा आरो बिनानावखौ खोमानानै लाबाय बे दायनिगिरिनि थाखाय दिनै आंखौ सोर निमाहा होगोन आंनो पापि आंनो सुनि बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय दायनिगिरिया नोंल' नङा आलासि बेफोर आंनि खाफालनिसो जायनि थाखाय दिनै आंनि न'खरा सिलिंखार जालांदों रिन्दाव आं नोंखौ मोनाबा थांना थानो हानाय नङा नों बेफोरखौ दा सानदो आलायस्रि आङो रैसुमैनि खोथा होखाबाय बे आंखौ नेनानै दङ नों थादो रैसुमै Bos, ini Busumutarनि फिसाजोखौ लाना फैबाय हनै जल्दी फै ini ओंखाम दिनै फैसा हराबाव नोंसोर आंखौ मानो लाबोदों बेखौ खानानै दोन नायनि बिनि फिसाया फैसा हरगोन ना हरा रैसुमै हगार बाबा रैसुमैखौ नांगौ बेनो दासो मोनदों सालानिया दासो मोनदों होबाव होबाव रिंदावखौ हगार नोंसोर मानो ओइ नोंसोर नोम्फानि बागानाव फैनाय बायदि मोनदों नामा नों ओइ माथो सोरबा सोलाय रिंदावखौ हगार नोंसोर मानो बेखौ बुदों रिंदाव हेलो सोर दाबखा बसुमतारी नोंथांनि फिसाजो आंनि आखायाव दङ नोंथांनि फिसाजोखौ नांगौब्ला 10 लाख रां लानानै फै नङाबा नोंनि फिसाजोआ माब्रै नोंसोर आंनि गरसे गरनै खस्थ' खालामनानै खामायना दोननाय रांखौ माब्रै लुगैयोब्रा नोंसोरनि जेसेबां रां नांगौ आं हरगोन नाथाय आंनि फिसाजोखौ मोजां लाखि दासो बुजिदों सोर बे सेंग्रायालाय आं दाखालि सासे सिख्ला सुथारनाया बिनि गोसथोनाय बस बियो
रिन्दाव रिन्दाव मा जाना दंलै नोंसोरो जाबायलै जाबाय बेगथो जाबाय रेशमाय Ayo bos. Hah? आं अनजिमा नोंनि माथाय मामोन नों अनजिमाखौ मानो बुथारनाय रेशमाय आंनो दाबो थाखा हराखै आरो नोंखौ हगारनो हगार रेशमाय हगार माबार रेशमाय हगार माबार आरो आं हगारनो रेशमायखौ आलासि गावनि थाखाय मा खालामना लाखो आलासि आंखौ निमाहा हो रिन्दाव आंखौ निमाहा नों आंनि थाखाय मानो गावनि जिउ खैफोदाव खोख्लैयो आलासि Derasan! नों आंखौ जेबो साननाङा रिन्दाव नोंसोरल' मोजाङै रायजादों नोंसोरल' मोजाङै रायजादों रिन्दाव आदै मा जाखो आदै हाब मानो बिदि जानो मोनखो हा मानो बिदि जानो मोनखो रिन्दाव फिसा
फैखो आलासि बायसै रेसमनाया मा जाबावगोलै दालाय आयं मोनाबा बबेथिं नागिरना थांखो मा मोनफैखो दालाय रिन्दाव आदा मा जाबावगोनलै मा जाबावगोन बेफोर गासै जाथाया आंनि थाखायनो जाजोब्बाय मा होनना खोथाहैबावगोन आं आयं बेफोर गासैबो आंनि थाखायनो सिलिंखार जालांजोब्बाय दिनै आंनि थाखायनो आंनि असे बिमा बिनानाव गोमालांबाय दिनै आलासि नोंबो आंनि थाखाय मानो जिउ खोमानानै लानांगौ